नायनि द' नै लोगोफोर बे माथो गंसेबो खाराखैब्रा जों सानैल' रिजार्भ लानानै थांबावबासो बारा थांनो नागिरदों खारदोंदां माथो ओइ गंसे फैगासिनो दं गंसे ओइ थांगासिनोसो दं नामा ना फैदोंसो थांनोसो गंसे फैदों आं थाथ'नासो दङ फैदों गंसे थांदों थ' दा टिकेट दानखायाबा फैनाय लोगो लोगो दा फैलाय नायनो हाबनाय गाखोगासिनो जों दा गाखोगासिनो फेन्सि बाजार बेनो आरो बुस्थुआ फैनो फैगासिनो दं माथो गंसे थांदोंमोन आरोना फै टिकेट दाननांगोन बे सफैनोसै आङो नङाबा आरो लाखिनो हाना बारा गोबाव आरो नङाबा नेथ'नांगोन बेसेबां गोबाव मानसियानो गैया खेला थ' लायो চলি আছে না কিমান লয় যাওঁ কিবা আছে নেকি হা চিগাৰেট চাধা মেচ এনেকুৱাতো নাই এনেকুৱা নলয় আমি এইটো যাব টিকেট নাই টিকেট ল'ব টিকেট ল'ব লাগে কি আছে ওলাই দিয়া গতিকে কিবা আছে ওলাই দিয়া নহ'লে 500 रुपीस फाइन হৈ দিব বেছি ওলাই টিকেট টিকেট লাগিব না লাগিব দুইটা বৰং 200 डिजनल 200 थाब ओरै फै थाब माने लाखिनाय नङा ना दसेल' आंनाव दंलै आं बेसे लादेरनो हागोन फैसा गैया आं बेखौ सिगां होखाबायना बारा होला आं एसेल' ओरैनो